खुलुमबाय आंनि भिडिअ चेनेल टुसनला गासिबो बरायनाय थाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय नोंनाबो जोंनिया चेनेल दङ मा नाममोनथाय लिजुं पार्कवार नामा लिजुं पार्कवार थांनानै चेक आउट खालामहैबानो जाबाय गोजोन्थों थ' लोगोफोर जोंनियाव दिनै बारना फैदोंमोन आरोना बारनाय भिडिअ लानो बेयावनो नुकुल ब्र'खौबो लोगो मोनबाय लोगो मोननानै फटक मोननैसो लानाय जाबाय ओमफ्राय भिडिअ लानाय जायासै आरोना लोगो मोननानै बहुत मोजां नांदों नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थ' भिडिअखौ नायनानै मादि नाङो अननानै कमेन्ट खालामहरबानो जाबाय थ'दो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै जोंनि भिडिअआ बेखिनियानो दिनैया ओरैनो सिम्पोल बारबाय आरोना माखासे मा होनो इन्जुरि जाना दोङो बेनि थाखाय बारनो हायाखै दिनै फार्स्ट बारदोंमोन आरो माने गोबावदो थ' बेखिनियानो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय